टेनजार ना मोनदों आरो ना थारमाने जोंना बिमाया फन हरनानै लिंहरदोंमोन आरो ना आङो बिखुनजोनावसो दंहैयोमोन बिसोरबो दंहैयो सियामोनबो सिया बिमाबो ओमफ्राय आं दा बिबोनांखौ लाना फैबाय आरो ना मानो होनबा जोंना बिमाया कल हरनानै लिंहरबाय ना सारदों ओरैबायदि ना बिराद दङ होननानै जोंनि न' खाथिनि आब'मोननि आरो ना बे हाया थारमाने ना बिराद मोनदों होननायखाय फैब्रबबाय आंबो बिबोनांखौ लानानै बिसोरखौ लाबासै मानो होनबा थांफिनखागोनसो नालाय जोङो सियामोनखौ लाबोफायासै जोङो बिसिनाव थांफिनखागोन नालाय दा जों ना सारनायाव एसे हेल्प होफैबाय आरो ना थारमाने जोंनि बिफा हारसिंल'मोन नालाय सारनायाव ओमफ्राय ओरै दस्राफोर दंखायो जोंनि न'निफ्राय सारफाग्रा रावबो गैयामोन नालाय नायनो हागोन नै जायगायाथ' खुलुम खुला बरिया नाथाय सान्दुंबो गोसाथारलै जा गोसा बे सायख्लुम जायो जे जायगायाव ना सारदों बेराद नाया बाव जमा जाफैजोबो मानो होनोबा फुरा दाथ' दै रानजोब्बायना जेरावबो हाखर साखरफ्राव दै गैला लास्टआ बेनो जायो नालाय दै बाव जमा जानानै थाफैजोबो आरो ना दा आं देखायबाय थासै भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय जोबजासिम होमबा देखायनि र' नाया बिराद दङ थ' नै आय' नै बावबो दंबावोसो संखांखाबाय आरो ना आरो दंबावो ना आबै बबावबा इउटुबाव नुगोन आबै न' खाथिनि नैबे सैमाया बरिया जोंनि गुमैमोननि आरो ना माबा बेसेबां थावजेन होनदोंमोनथाय 7,000 ना 8,000नि आरो ना बोरैबा ब्रिद होनदोंमोन बावबाय आङो बरिया साइजखा नै देन्जार साइजखा नै सैमाया गुफुर आंनि फेभरेट मावजिबाबो आङो गुफुरखौ मोजां मोनो आरो ना सैमाबाबो नाजोब जेराव नाया मानो नाजोब बेखौबो बाबाखौबो नासो सानफ्लांलायदों माबायदि मोनदों मोजां मोनदों जालाय नामा बाबोरै रेडिअ'जों समानखौ खेमथिनायलाय नों होदोलाय दे मेचिनखौनो नाङा जोंनो मेचिनखौनो बन्द'सो खालामनानै दोनथ'लायबाय बैहाय मेचिनफ्रानो दंखायो नै थाव लस जायो मेचिनजों सारबा थांफायो दालाय मुसारि खोंसनखायाखैमोन दहाय थाङैनि हारसिंबा बेमारि जालायलायो नामा सारनायाबो बोरै देखायलाय लागाव ना हमग्राफ्रा नाजों नै आगर लागाव आथिंमानि ना जेरावबो नाजोब आथिंमानि ना पकेट मानि ना हाबलावबाय नाजोब जेरावबो फाख्रिगुरिनि नाया बावसो जमा जानानै दंहैजोबोमोन आंहायसो ना बोनबाबो बारा अराखै खुसिया लागाव साम' लादायबो दं नै बिरादनो एबारसो मैथा बांगालजों मोनजासिगोन बेखौ दिबौ मोनबाय दिबौ नैफोरावबो सारदोंमोन आरो ना सारखांबाय ओमफ्राय आं बेयाव सारनायखौ देखायबाय थायासै आं थारमाने खेबनो होननानैनो फैखायाखैमोन आरो ना दासो डिसाइड खालामब्रबबाय आङो बिदिनो गोसो जानानै नैफोरखौ सारखांजोब्बाय दा बै सारगासिनो बिसोरो नै मेचिनबो दंमोन
मेचिन लागायबाय एबार मेचिन नैबेखौ नैबे दै माखासेखौ दैजों माबाजों हरसै आरोना मेचिनजों सारबाय थाला मेंबाय आंना बिबोनाङा हेन्डसामथारलै गोसोथोबायसो नामा सोरबा सोरबा गोसोथोबायसो नामाब्रा जोंना केमेरायासो मोजां नङा ओंखायनोसो बारा जेबो नुवाखै जोंखौ गोसोम गोफा नुदों औ जोंखौलायनो आं नङा आरोना बेखौ माबायबा एसे आइफनफोरजों खेबनांगौबाथ' आपेलाना आपेलसो नुगोन एक्सुवेलि जोङो गाबोन फुङावनो फुंनि 4:30 5टायावनो माबायाव थांनो नागिरदों आरोना आंना एग्जाम दङ 3rd ग्रेडनि श्रीरामपुरावसो गोग्लैदोंलै फाग्लासो बेसेबांबा गोजान थांफेराखैबो हजों थांनानै आन्दायहैलाबायाबानो जाबाय दा जोङो थांसै फुङावनो ओंखारलांगोन आरोना एग्जामा आंना खयथानिफ्रायमोनथाय 10टानिफ्राय 12टासिम आरोना श्रीरामपुर थांसै जोङो दा होमबा नायबाय थादो दा फाग्लासो मा मिमि मा मोनला जोबखोब्रा लागाव ना दंबावोमोन नै फाग्लासो फेन सिङाव फाग्लासो मानिफ्राय ओंखारबोखो जालागालै जाना जागोन नों बे नाखौ फाग्लानिफ्रायसो ओंखारबोयो लागाव अरजाया माथामल' थांदों मोनफिनखागोन ना बेखौल' साबसिनबावखागोन एसे उनाव मेरला थार नै नाया मा माजों जानांगौ जाखो लागाव ओंख्रियानो जोबला ओंख्रियानो जोबला नामा औ बाब खुदैसो गला जोबसिगोन दानो नाफ्रा फ्राय एवदो ना फिथिख्रि गिदिरखौ फ्राय फ्रा नैबाव दंजोबो है दा माबागोनसो गावलाबायगोनसो मागुर दंलाजोबो आब' मा जाहैगोरगोन दाहाय थांनानै ना मागुरजों माबाजों सामब्रामजों बेसरजों बिदै फुदुंनानै लागाव आलासि जाहैनांसिगोन नायनो हागोन नै माबानि आमेरिकानि मोसौ दंफैयो आमेरिकानि ओइ होसैबो आमेरिकानि मोसौ जार्सि एनजा गाइखेर मोनो बेनिफ्राय थारमाने बे माबानि जोंनि आदैमोननि आरोना जोंनि न' खाथिनि निथिया बे जोंनाव फैबाय थायोना नानिजों गेलेफैफाग्राया बे माबानि निथिया मोननि होसैलै मोसौआ देन्जारसो ओइला बैहायबो दंबावो गिदिरथार जोंनि नर्मेल मोसौनिफ्राय बिराद गिदिरसिन जायो देनजा गाइखेर फाननो मोनखायो बिसिना निथिया मोननि मोसौ जार्सि जोंनि न' खाथियावनोखा हाखरा दा बेयावल' सारबावदों जोङो नै बिलाय बावबो दै दंजोबो बेलाय नै नायनो हागोन नैफोरावबो दै दंजोबबावो बेफोरावथ' आयु देन्जार ना थायो बै रासिन थाबावो नैबाव बे दानो राना आरोना बेना गोथौसिन जेब्ला बेयाव रानगोन ना बेयाव नायनो नायानो खनसे सारनायनिया बाल्थिं बा सय बाल्थिं बिदि जादों आरोना बरथिक गोग्गोम ना मोनो लास्ट नै मानसिफ्रा बिराद दंफैयो जोब्बाय सारखांबाय थांसै नै दाना रेडि थांनो मानलाजोबनायसो मोनबाय फाग्लासो जागोन गोजा जाजोब्बाय नै जाला मानसिबाय ओरै गोजा जाजोब्बाय मुलाजों जानो ना लाबोबावनोसोमोन बाबाया मुला मैद्रुजों जानो होननानै बिसोरबो लाबोबावबाय दहाय सारनायखौ गावसोर सारहैनायखौ नाजोबसै नै जेरावबो हनै बैहायबो दङ नाखिना दिनै नाजोब नै दहायनि नाया बाथोन बानायबाय मुरि गन्थ' ओमफ्राय माखासेखौ माजों संखोमोनलाय मुलाजों मोननाया नै नाजों मुला मैद्रुजों कारेन्टबो थांबायहाय नैबे ना बाथोन आरो नैबे दालि जहल
गैला खोमसि जाबाय मामि फैबाय बिब'जों माम जादों मामि आरो नै बाव माखासे दङ नाया नै बेखौ फोराननोसै आरो नैबाव साम' लादायबो दंबावोसो हाबाब थ' खोमसि जाबाय नै बारबो बारबाय बिरादनो अखा फैसिगोनदां बानासो जासिगोन भाद्र मासनि बाना मावजिया नै जि मोजां गुफुरफुरनो बाना जासिगोन बाना अखा हासिगोन नै खोमसियाव माबायदि नुयो बेखौ जोंखौ दहाय लांफालायाखै डिस्टार्ब जायो होननानै इस अबे नानि गोनाङाव मारै थांनांगौ जेराव फैफिनखागोननोबा गलमालनिसो गारि जानांगोन होमबालाय बिदिबालाय जों नाखौ हमफानो मोनासै आं हमनो मोनखानाय नङामोन नानिया दिगदार जागौमोन आरो थाथेरनाय नंखायामोन रावजोंबो थ' भिडिअ'आ बेनो आरो दिनैना जोंना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय गाइस बाय बाय